खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बरायनाय बावहरनाय थाबाय। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय आंहा दिनै आजादि आरोना। दिनै जोंहा रान्दिनि गोदानासो ओंखाम ओंख्रिखौ संगासिनो दं। नै र' देखायनो नोंथांमोननो। नै लोगोफोर जोंहानि दिनै रान्दिनि गोदाना मा ओंख्रि संनो नागिरदों? अमा, आलु, बिलाहि, मटर। ओमफ्राय नै ओंखामखौनो सायाव दै होलायनाय गोथां बानायबाय रान्दिनि गोदाना। मोजां सं। ओंखामखौ गोथां बानायनानै जाबाय। ओइ इदि खालामनो हामानो। दे खुरदो। नै लोगोफोर मालाय ओंखाम संग्रा रान्दिनि गोदाना खारबायसो। संनांलायनाया होननानै दिनै साननाया संफिननांबायसो आंहा। मालाय गामियाव भारा लिंहरनानै थांबाय। बिसोरनि अमा ओंख्रिया मोनबाय नै। ओमफ्राय बेखौथ' आं मोनजाथ'वा नालाय आंनि थाखाय संबाय दङ नै दायो दुमब्रु बिलाइजों। दुमब्रु बिलाइजों जायांदो जेबो गैया नालाय। नै लोगोफोर जोंहानि राजाया माने गुजुनाय जादों एसे। ओमफ्राय बे बाबाखौ नायनो थिनदो मुलि देनो थिनदो आरो मानोना मा जादों होननानै। ओमफ्राय लोगोफोर नै दायो जोंहा ओंखाम मोनबाय नालाय ओंखाम आरिखौ जाखांबाय। आं माने भिडिअखौ ओंखाम जानायखौ देखायबाय थालायदिया। ओमफ्राय लोगोफोर नै नायदो बे न'खौ नुदोंना? बेयाव थायोमोन आइमोना। ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ बे न'खौलाय मानो देखायदो होननानै। र' आं खोन्थालांबाय थानि नायबाय था नोंथांमोना भिडिअखौ। लोगोफोर नायदो बे न'आव थायोमोन आइमोना। ओमफ्राय माने आं मानो देखायदो नोंथांमोननो माने बेयाव आइमोना थाला। आइमोना बबाव खारखो र' आं देखायगासिनो दं नोंथांमोननो। माने जों मानो बेयाव थाखो माने नै जों थानाय रुमा बेयोमोन। ओमफ्राय बेखौ सेफायदो। बेनि थाखायनो जों माने बेयाव थाबाय आरो आइमोना जोंखौ बेयाव थानो होबाय। गावसोर उनथिंजाय न' ओरैनो खानानै दंथ'यो आरो माने दायो। ओमफ्राय नैबेखौ नाय लोगोफोर बेयो माने एसे हाराव हुराव होननानै साननो हागोन नोंथांमोना। बेयो माने दैज्लाङाव दैबाना जादोंमोन आरोना हान्थुसे जाखादोंमोन फुरा जोंहानाव। ओमफ्राय बेफोरो खहाय लांजोबदो। ओमफ्राय जोंहा लिराखै बेखौ मानो लिराखै दैज्लाङाव माने हा गैयामोन ना हा मोनाखैमोन बेखायनो लिराखै। ओमफ्राय बेफोरखौ हा खोजोबगोन नालाय ओरैनो दोनथ'बाय लेथ्रायैनो। ओंखायनो नै बेखौ एबारो गोजौ होखाबाय लोमि बायदि माने गिखाबाय जों माने दैबाना जानायाव। आइ लाहानावसो थांना थाहैदोंमोन आंबो एसे उसुबिदामोन नालाय। आइया माने न'आवनो थिनहरदों आंखौ फिस्लायगोन बोरैबा होननानै। नैबेनोमोन जों थानाया। ओमफ्राय नै बैग्रिफोरानो दै इसे। नै लाइआबो नै फांसेल' रज'ना दं। ओमफ्राय नै बेयो उसुंमोन ओंखाम संग्रा। बेयो गेस रुममोन। उसुंखौबो सेफायजोबदो खाफिननो नागिरदो मोजांनो। नैबेनोमोन बेथिंबो रुमनै दङ आरो जों रुमसे आइमोना रुमसे थाजायोमोन नाथाय थायाखै। ओमफ्राय नै माइनाव उन्दुना दं। नै जोंहा माने दखानाव बायलायाखै नै बिबौआनो हेबना होदोना आरोना नै रंगा होननानै ना मा होनोनो बेखौ बिब'आनो हेबदो। सोरनोबा नांगौबा कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर बानायना हरगोन। ओमफ्राय नैबे रुमसेयाव जों थायो। ओमफ्राय नैबे रुमसेयाव आइमोना थाजायोमोन आरोना खिन्थु थायाखै माने माल बुस्थुआबो गाज्रि जागोन ना बेखायनो। ओमफ्राय नै गासिबो धुला नांजोब्बाय। नैबेयाव दोनजोबदो गासिखौबो। ओमफ्राय नै आंनि मिसिङाबो नै फुथाराखै नालाय गोबाव जाबायना धुला नांजोब्बाय।
ओमफ्राय नै लोगोफोर नायलांदो आइमोना बबेथिं थायो नै न' उनथिं ओरैनो माने खाथ'नानै दं आरो बेयावनो जायो उसुं माने ओंखाम संनानै जायो बेयावनो ओमफ्राय नै बे लेसु बिफां ओमफ्राय नै बेयो सजना बिफां ओरैजाय दङ नै दासान्दि माने बेयावनो संथ'नानै जायो आरोना न' जागौमानि बे आइमोना बेयावनो थायो टनि फाय फाय दायो माने बिराद खस्थ' जानानै दङ आरोना लोगोफोर जोंहा न' जायागौमानि माब्ला जायो पात्ता गैया थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबायानो जोंहा दासान्दि माने बेसेबां खस्थ' जानानै दोङो हारा ओंखारजोबलायबाय मानसियाबो हामजोब्बाय सासेयावनो बुरलेर लोगोफोर दिनैनि भिडिअ होमबा बेखिनियानो दंमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट खालामहर आरो सोरबा गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामहरदो